हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैनाय जादों नार्सारिनिफ्राय क्लास 6 नि स्टुडेन्टफोरनि थाखाय जोबोर मोजां खौरां। मानोना सरकारनि बिथोन बायदियै सरकारि आरो गावारि गभर्नमेन्ट एन्ड प्राइभेट स्कुलनि क्लासआ फैगौ 2021 मायथाइनिफ्राय जागायगोन। फारसेथिं जायफोर स्टुडेन्टफ्रा मेट्रिक फाइनाल आरो हायर सेकेन्डारि फाइनाल लिरगोन, जायफोरा हस्टेलाव थायो बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां खौरां बे भिडिअ लानानै फैनाय जादों। स' बिदिब्ला गासैखौबो डिटेल्सआव फोरमायलांगोन, बेनि थाखाय भिडिअखौ जोबजासिमल' नायलां। बिदिब्ला आंनि खौरां नोंथांमोना नायगासिनो दङ इउटुब चेनेल लाइमोन लाइजाम। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोन लाइजाम इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला फ्रियावनो मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो, लोगोसे बेल नटिफिकेशनखौबो। आरो जेसेबां हायो नोंथाङा बे भिडिअखौ लोगो लेवा बन्धु बाहागिफोरनो हायोब्ला शेयार खालाम। नोंथांमोना मिथिगौ 2020 मायथाइयाव हादरनि रायजोनि सोलोंथाइ बिथिङाव कर'नाया गासै रायजो राजाजों लोगोसे फरायसा बिथांमोनखौ गोबाङै नोरजिया खालामबाय। स' दा बेखौनो नोजोर होनानै आसाम सरकारा माखासे फरायसालिखौ खुलिफिननो थाखाय थिरांथा लाबाय। बेनिनो थाखो बिथराइनिफ्राय थाखो 6 सिम अर्थात क्लास नार्सारिनिफ्राय क्लास 6 खौ 1 जानुवारि 2021 निफ्राय खुलिनाय जागोन होननानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैयानि प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों फोरमायदों। गोनांथि समाव कर'नानि प्रट'कलखौ मानिनानैब्लाबो क्लास खालामनाय जागोन होननानै फोरमायदों। फारसेथिं मिरु नखर मन्थ्रि बिथांनि बिथोन बायदियै जायफोर रायजोआव कभिड-19 नि गोहोम दङ बिथांमोना थासारिखौ नायनानै क्लास खालामनो थाखाय बिथोन होयो। रायजो सरकारा सरकारि आरो गावारि गभर्नमेन्ट स्कुल एन्ड प्राइभेट स्कुल बैफोर थाखोनि स्कुलफोरखौ खुलिफिननो बिथोन होदोंब्लाबो नाथाय बिगोमाफ्रा एबा पेरेन्टस बिथांमोना जुदि गावनि गथ'खौ स्कुलाव हरनाय हरैया बिथांमोननि गोसो। जुदि बिथांमोना हरोब्ला एडमिसन होनो हागोन आरो हराब्ला जेबो नङा होननानै बिथां शर्माया फोरमायो। आरो फारसेथिं प्राइभेट स्कुलफोरखौ खावलायनाय जायोदि जुदि बिथांमोना अनलाइन क्लासखौबो खालामोब्ला खालामजागोन, नङाब्ला नर्मेल अपेनिं क्लास खालामनानैबो खालामनो हागोन होननानै आसामनि हेल्थ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैयानि प्रेस कनफारेन्सआव फोरमायनाय बादिब्ला जायफोर स्कुल आरो कलेज हस्टेलफ्राव मेट्रिक लिरनो गोनां आरो हायर सेकेन्डारि लिरनो गोनां स्टुडेन्टफोर थायो, बैफोर हस्टेलफोरखौ फैगौ 15 दिसेम्बरनिफ्राय खुलिनाय जागोन होननानै फोरमायो। जायफोर हस्टेलाव एबा पिजिआव फाइनेल इयारनि स्टुडेन्टफोर थायो, जेरै कलेजेस, इउनिभार्सिटिज आरो पलिटेकनिक कलेज हस्टेलफोराव स्टुडेन्टफ्रा फैगौ 15 दिसेम्बरनिफ्राय थाहैनो हासिगोन। आरो बैफोर हस्टेलाव क्लास 10 आरो 12 अर्थात मेट्रिक लिरगोन एबा हायर सेकेन्डारि फाइनेल लिरग्रा स्टुडेन्टफ्राल' थाहैनो हागोन। बेनि अनगा गुबुन क्लासनि स्टुडेन्टफ्रा बेयाव थाहैनो हानाय नङा। बेनि थाखाय इनस्टिट्युटनि हेड बिथांमोनखौ रुमफोरखौ मोजाङै सेनिटाइज खालामनानै होनो थाखाय खावलायो। दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो। आरो जुदि माबाफोर सोंनो डाउट थाबायब्ला नोंथां कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो हागोन। जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।